बतझ'रा बियाबाव हानि सायाव बेले बेजे जानायखौ खौरां मोननानै दिनै बिटिसिनि इएम मुनमुन ब्रह्मआ गोख्रोङै खौरां लायो। मैया ट्राइबेलफोरनि हाखौ 750 बिगा सेनानै लाफिनो नागिरदों होननानै मोनगु गामिनि रायजो राजाफोरा अजद दैखांनायखौ खौरां मोननानै रायजो राजाफोरजों इएम मुनमुन ब्रह्मआ सावरायलायनानै गोजोन थासारियाव फैबाय। बे जथुमावनो मोनगु गामिनि रायजो राजाफोरा बाहागो लायो। बे गामिफोरनि मुङानो जाबाय फारियै मावरिजरा, फारान्डि पार्ट 2, सकुनजरा, फुराना फानबारि, दोलदोलि बरजरा, फायखान्दारा, कालबान्दारि, फारान्थि। बे जथुमनि गेजेरजों इएम मुनमुन ब्रह्मआ माखासे गोनां बाथ्रा रायजो राजाफोरजों सावरायलायनानै मैयानि हानि सायाव दावराव जानायनि सायाव सावरायलायनानै दिनै गोजोन थासारियाव फैयो।